दिनै 2026 मायथाइनि 18 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै चिरां जिल्लायाव 3 घन्टा बेरेखा धरना हाबाफारि लादों। सासे ट्राइबेल बर' उन्दै हिन्जावसाखौ मुगैथावै हानजायारि जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिखौ फासिनि दाबियाव बे बेरेखा हाबाफारिखौ लानाय जादों। चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि बानजायनायाव चिरां जिल्ला खुंथायनि लांगोना मोखाङाव बेरेखा हाबाफारिखौ लानाय जादों। हाबाफारियाव बाहागो लादों चिरां जिल्लानि एबसु, आक्रासु, सान्थाल फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आसु, एबिएमसु, आबु आरो आगसु आरो गोबां फरायसा आरो आइजो माहारिफोरा। बे खेबनिफ्राय आसामाव थागिबिनि अनगा रावबो हा बायनाय फाननाय खालामनो हानाय नङा। बे बाथ्राखौ फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबियाव आफां आसामनि गंथाम जिल्लायाव गोहोम गोग्लैगोन बे नेमखान्थि। गवालपारा, धुबुरी, बरपेटायाव गोदान आयेन। मोन 40 खाजोना बेंखनाव गिबि समाव बे आयेनखौ होनाय जागोन होनना मिथिहोदों। दिनै आसामनि हेन्डलुम, टेक्सटाइल आरो सेरिकालचार बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा कक्राझारनि आदाबारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्क दावबायनायजों लोगोसे मुलाम्फागिरिफोरनो आगजु राननानै होदों। गसाइगावआव सासे आइजोनि गोथै देहा मोन्दों। गसाइगाव महकुमानि सिमुलटापु पुलिस थानानि सिङाव थानाय तेलिपारायाव आइजोनि देहा मोन्दों। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार जिल्लानि सामकुटालानि थागिरि आरती देबनाथ होनना सिनायथि होदों। सन्देह खालामनाय बायदि ट्राकनि सौग्रावनायाव बे जाथाया जादों। बे खेबनिफ्राय खैफोदाव गोग्लैगोन रेपिड' ड्राइभारफोरा। रेपिड' ड्राइभारा खनले राइड केन्सेल खालामोब्ला होनांगोन जुरिमाना। 200 रां जुरिमाना होनायनि उनावसो फिन सालायनो हागोन। जुरिमाना होआब्ला जागोन एकाउन्ट डिएक्टिभेट। आबादारिफोरनि थाखाय आसामनि गिबिसिन हेल्पलाइन नाम्बार बेखेवदों। हेल्पलाइननि नाम्बार 180057727701 नि गेजेरजों कक्राझार, चिरां, बाक्सा आरो बजालि जिल्लानि मावथांखिनि सिङाव थानाय गोबां गामिनि आबादारि आरो थागिरिफोरा खारथि मोननायजों लोगोसे अजद फोरमायहरनो हागोन। नगावनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जनजातीय फरायसाफोरनि गाग्लोबनाय जाथाय। बे बिथिङाव गिबि मन्थ्रि बिथाङा राहा लानांगौनि दाबि। 3 ट्राइबेल फरायसाखौ बुग्लिग्रा दायनिगिरिफोरनि फट'खौ पुलिसनो होसेयावबो हमैनि अजद। दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों ट्राइबेल संघआ। थाबैनो हमनानै साजा होआब्ला सोमावसारनायनि हुमखि ट्राइबेल संघनिफ्राय। चिरां जिल्लानि सिंनि दांतलनि आइआइटि गुवाहाटीआव बि.टेक फरायबाय थानाय मीनाक्षी सोरखारनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हरनाय 2 लाख राङारि अनसुंथाइखौ गथायदों। लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा। कक्राझार मिउनिसिपाल बर्डनि गनायथि गैयालासेनो कक्राझार सोहोरनि जेडि र'डआव फसंनाय 16 आना हटेलखौ बन्द खालामनो बिथोन होबाय। एसटिनि मोनथायखौ खृष्टानफोरा जानो दा लुबैखासै। बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ लानानै रागा। दुलाराय बाथौ गौथुमनि गोख्रों फिनजाथाय होदों कान्तेश्वर बरगयारिनिसिम। माइनरिटियाव रेजिस्टार खालामगोन जेला, लिरहरगोन जेला, माइनरिटियाव थादो। एसटिनि फिथाइ मोनथायखौ जानो थाखाय दा लुबैखासै। बेहाय ससियेल मिडियायाव थमास नार्जारी होननाय सासे लांसुनिया जोलैनि हांगार सासे सुबुङा बाथौआरिखौ जोबोद गाज्रियै रायदों, सोंखारिदों। बियो बुंदों बाथौआरि रायजोआनो दुनियानि मूर्खसिन मानसि, सबसे लेथ्रासिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम होननानै बिथाङा बुंदों। आरो बुंबावदों बाथौआरिया भुट प्रेतखौ खुलुमग्राखायनो गियान गैजा रोङा। आरो बुंबावदों बाथौ धोरोमा बयनिख्रुइ लेथ्रासिन धोरोम, हाक्सथु मुगै सुगै साल्ला ओरै होननानै बेयो बाथौआरि रायजो राजाखौ मुगैनानै खुदै मुजुलायदों। बेनिखायनो आङो फिन होनो नागिरदों, थमास नार्जारी मिथिनानै ला दुनियानि मूर्खसिन मानसि बर'फोरनि गेजेराव सोर उजिदोंमोन। खोनासं, राष्ट्रदूत उपेन बर', सिआरपिनि डिआइजि रन्जित शेखर मुसाहारि, हारि अनफावरि थुनलाइगिरि सतीश बसुमतारी, मदाराम ब्रह्म, रामदास बसुमतारी, बिहुराम बर', बिरनेश्वर ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, मनरन्जन लाहारी मोनबादि मानसिया उजिदों। राजखान्थिगिरि हारि अनसुमा, बेलबुंसिं कछारी, रुपनाथ ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, चरण नार्जारी, सानसुमा खुंगुर बैसुमतारी, कनकेश्वर नार्जारी,
गारला बाथा बसुमतारी अभिराम बर' हाग्रामा महिलारि प्रमद बर' आदित्य खाख्लारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मोना ख्रिस्टानमोन नामा बिसोरबादि फेर मारिनो हानाय ख्रिस्टानाव खैजोन उजिदों बुं थमास जोलैनि हांगार नों सासे जोलैनि हांगार नोङो दिनै बर' हारिखौ मुगैनानै ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों नोंहा निमाहानिबो जग्यता गैया जों नोंखौ निमाहा होआ नों बुं थमास हायोबा बुं जोलैनि हांगार जै जिसु ख्रिस्टनि जै ख्रिस्टान धोरोमनि जै बर' हारि होननानै बुं हायोब्ला खेमथा दंब्ला बुं जों नाथाय बुंनो हायो जै बाथौ धोरोमनि जै बर' हारि होनना जों बुंनो हायो दिनै बाथौनि थाखायसो एसटि या जोरनानै दं दिनै बाथौनि थाखायसो बिटिसि मोनदों दिनै बाथौनि थाखायसो बागुरुम्बा दोहौजों मुलुगाव बर' होननानै सिनायजादों नोंसोर दिनै सेन्सासाव बाथौआरि होननानै लिरा जों बेवहाय खर' साया नोंसोर 7% दङ नोंसोर बायदि 7% थानाय ख्रिस्टानफोरखौ जोङो दिनै बाथौआरि होननानै लिरनो थाखाय खावलाया बेहाय जोंहा खर' सानो गोनां गैया खोनासं ख्रिस्टाना बेसे गोबाव बोसोर जाखो बर'नि गेजेराव गिबि गिबि ख्रिस्टान जाजेनदों गसाइगाव ओनसोलनि राजा दाब्रि होननाय गामिनि नरकान्त नार्जारिया पेन्टेकस्टआव दीक्षा लादों बियो नाथाय गावनि न'खरनि बादै बर' रायजोफोरावबो ख्रिस्टान धोरोमाव दीक्षा होआखै बिनि उनाव गसाइगाव दानि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि जलाइस्रि होननाय गामिनि मजाथि होननानैबो बुङो हालै मावै दाङै जाग्रा सासे हालुवा बिथांनि नामा जाबाय दाखोर बुरलां बे दाखोर बुरलाङा बाथौ धोरोमनि गाहाय बे गामिनि गाहाय दौरिमोन बिहा हिनजाव 6 जन दंमोन 6 जन हिनजावनि गिबि हिनजाव उदासिनि गोरबोआव हावाराम जायखौ जोङो सुर्य गावबुरा होननानैबो मिथिगौ हावाराम मागुराम लांखानिया धनसिं आरो गबदा बे साबा फिसाला जोनोम जादोंमोन बे हावाराम मागुराम लांखानिया मोनहा मागुरामनि जोहैयै ख्रिस्टान जादों आरो धनसिं आरो गबदाया थैस' थांस'नि थाखाय गावसिनि बाहागिखौनो थैनि बाहागिखौनो नागारनानै दिनैसिमबो बाथौ जानानै दङ धनसिंनि फिसालाया दुलाराय बाथौ गौथुमनि स्पिकारमोन बिथाङा दिनै गैला बोसोरनै जाबाय थैनाया नाथाय दिनैसिमबो धनसिं आरो गबदामनि न'खरा बाथौ हावाराम मागुराम लांखानिया मोनहा ख्रिस्टान नाय ख्रिस्टान धोरोमनि गिबि फोसावगिरि मागुराम मुसाहारिनि गामिया फारखिजुलियाव गिबि ख्रिस्टान धोरोमनि मिशनखौ गायसनदों 1942 सनावसो मागुराम मुसाहारिया 1940 सनाव केथलिक मिशनाव बाप्तिस्मा लादों आरो 1992 सनावसो बियो फारखिजुलियाव गिर्जा गायसनजेनदों नायदो होनब्ला ख्रिस्टान धोरोमा बर'नि गेजेराव बेसे गोजाम दिनै जोङो ख्रिस्टानारि बर' रायजोखौ नासयनो सानाखै जों बयबो ज' थालायनानै खौसेयै बर'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन जों बयबो आसा खालामदोंमोन बयबो ज' थालायनानै बिटिसि होननाय मोनसे जि खुंथाय मोनबाय बेखौ जोङो बयबो ज' रुजु रुमाय रायजो जानानै रायज्लायनानै रायजो जानि होननानै सानदोंमोन नाथाय नोंथांमोनहा बुंबाय दिनै सेन्सासनि समाव जे जोंहा खोलोम दंखायो गोदोनो जोंहा माइनरिटि होननाय खोलोम जोंहा दंखायो जोङो जोंनि बे माइनरिटि खोलोमावनो लिरगोन जों बाथौआरि होननानै लिरा थिग আছে जोंबो बेखौनो जों गनायबाय नोंथांमोना माइनरिटि लिरोबा लिरदो जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैला नाथाय दिनै नाय नोंथांमोना जों जिथु फिसा खुंथाय बिटिसि मोनदों बे बिटिसि खुंथायाव 30टा समस्तियानो एसटिनिसो मोनबा समस्तिया जेनेरेलनि आरो मोनबा समस्तिया इन जेनेरेल बयबो गाखोनो हानाय अब्ला बिदिब्ला नायदो नोंथांमोना बे 30टा एसटि समस्तियाव नोंथांमोनाथ' एमएलएबो जानो हाला एएमबो जानो हाला जिएमबो जानो हाला बिदिब्ला नोंथांमोना मानो एरखेखो बर'लेण्डनि बे गोदै फिथाइखौ जानायाव मानो एरखेखो जोंथ' नोंथांमोनखौ बिदि एरखे जानो लुबैयाखैमोन ज' थालायनानै रुजु रुमाय रायजो जानोसो सानदोंमोन नोंथांमोना माइनरिटियाव थायोबा
थादो खोथा गैया संबिधानाथ' मोनसे जाथिनो मोननै खाबुखौ होआ नोंथांमोना एसटिनिबो खाबु जायो माइनरिटिबो खाबु जायो बेथ' जानो हाया संबिधानाव जेब्लाबो बे मोनथाया थाया नोंथांमोना माइनरिटियाव रेजिस्टार खालामगोन जेला लिरहरगोन जेला माइनरिटियाव थादो एसटिनि फिथाइ मोनथायखौ जानो थाखाय दा लुबैखासै बेहायनो आरो फंसे बाथ्रा बुंबावनो नागिरदों आं थाखो 10नि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय साथाम दुथां सुबुंखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव 3 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि आरो डिजिपिनो चिरां जिल्ला खुंथायनि जोहै गोसोखांलाय गथायदों लोगोसे माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। नासिरुल शेख बरतलानिफ्राय भीर मोहम्मद धुब्रीनिफ्राय हारुनुर हासान बङाइगावनिफ्राय बे साथाम जे दुष्टफोर गुन्डाफोर बिसोरो थांनाय 20 जुलाइआव जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सासे उन्दै बैसोनि गथ' क्लास 10आव फरायबाय थानाय बिनानावनि सायाव जि अयनाय अयथाचार भाबे जि माने रेप खालामबाय बे रेप खालामनायनि एगेन्स्टआव दिनै बिनि सঠিक जे जोंनि बिसार बा बिनि जों न्याय मोननांगौ थाखाय दिनै गासै चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरायसा आफाद रायजो राजा समाजनि बुद्धिजिबि आरो जोंनि गासै कलेजनि फरायसाफ्रा दिनै रागा जोंनानै खुद्रि सारनानै दिनै माने अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव जों बयबो एकगत सापर्ट खालामनानै 3 घन्टिया धरनानि हाबाफारि लानाय जादों आरो बिनि गेजेरजों चिफ मिनिस्टार आरो आसामनि डिजिपिखौ जोङो खावलायदों डिमान्ड खालामदों जे बे जगैन' काण्डनि दुखु गोनां जे लाजिनांथाव मोनसे जाथायनि बिसारखौ पक्स'नि गेजेरजों थाबैनो होनांगौ आरो बै कालप्रिटफोरखौ फासि होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों आरो बिनि अनगायैबो भिक्टिम जोंनि नखर आरो बिनानावनि मुङाव बिथांमोना एककालीन साहाय्य प्रदान खालामनांगौ जों डिमान्ड खालामदों बेजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव समाय गोबां माने अपराधमुलक जे बेलेग खामानिफोर बे आयेननि बा असामाजिक जि कार्यकलापफोर बेफोर जाबाय थायो बिनि सायाव जोंनि आयेन प्रशासना पुलिस प्रशासना आरो जिल्ला प्रशासना गोख्रों बेबस्था लानानै बै गाज्रि एन्टि एलिमेन्ट फर्सफोरखौ दमन खालामनांगौ धंस' खालामनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों।